नंगौ जोंनि बारग' एक्स एनडिएफबि एनआइ केसआव नांनानै थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआइ नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनै बेवहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों। आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे इमोसनेल जाजोबदों। थानो हायैबायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ एकर्डनि दुखुखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआइए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों। आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय साब्रैखौ दिनै लाबोदों। आरो बिनि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन। आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन। आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआइ केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै थाखा फैसा गारनांला। बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों। हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिहरदों। थेंक इउ। क'क्राझारनि सिआइटिआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो। बिटिसिनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि थाखाय अनलाइन आर'ज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 30 मेआव जोबथा जागोन। डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो पिएइचडिनि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन। सिआइटि क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर जेरै डिप्ल'मा कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि, कन्ट्रोल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ टेक्न'लजियाव वाटार रिसर्च एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि आयदानि सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन।
लोगोसे सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कम्युनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्नोलजी, इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, मेकानिकल इन्जिनियारिं, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्री, ह्यूमेनिटीज एन्ड ससियेल साइन्स आयदायाव PhD डिग्री लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? क'क्राझारनि CITआव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो। बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोना 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।